मिजिम ओंखारदों माथो वाव नों अरखौ माबानांगोन हाय लोगोफोर गुड मर्निं माने सानदुं जाबाय ओमफ्राय आङो दै फुदुंगासिनो हांसो जानो नागिरदों जोंहा हांसो मासे दंना बेखौनो जानायदो आबैमोनखौ लिंदों गामिनि ओमफ्राय र' बाबुखौ ओमफ्राय फंबायबो फैदों नालाय जानोसै होननानै जमा बुथारनो नागिरदों आरोना स' गोदान बोसोर 2026 जाबायना गोदान बोसोरनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मा होनगोन गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय नोंथांमोनसिम भिडिअ लाबोयाबो बिराद गोबाव जाबाय आरोना स' दिनै लाबोनो होननानै सानदों ओमफ्राय जाहानि बाखौ देखायनि एसे सेन्स जाहांबाय आरोना जाहा माने न' गोदान बानायहांदों आरोना लोगोफोरनि बिथिंजाय खावसे बिथिंजाय आरो जों रुमथाम आरोना रुमथाम बेजों आं थागोन जायो ओमफ्राय सोर मोननै रुमनै जोंहा आइ बाबा बाबु आंल'सो नालाय रुमथाम बानायग्रोबाय ओमफ्राय देनां हाबाथाय बे न'खौ सिफायबाथाय बिथिंजाय रुमसे बारायबावगोन होननानै सानदों आरोना लोगोफोर दा आरो थानोबो रुम नांगौ नालाय स' नै बिदि आरो जोंहानि न'आ नायदो जोंनि बाथौफोराबो माबा जाजोब्बाय जोंनिया आलाय सिलाय जाजोबना दं नै आंनि फिसा गार्डेना फुल बायदोंमोन नालाय ओमफ्राय आङो नै दै फुदुंगासिनो आरोना हांसो माबानो थाखाय दा आबैमोना फैगोन आबौआ फैदोंमोनलै गामियाव थांफिनदोयो ओरैनो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय दे लोगोफोर गासैनिसिमबो हेपि निउ इयार ओमफ्राय दा साथिबो सावनांगौ खिन्थु आं सावा आरोना आइया सावफैगोननो दिनै आं सावथ'ला स' दा दसे उनाव लोगो मोनलायसिगोन दे नैया फुदुंगासिनो ओमफ्राय नै लोगोफोर जानि बोरमा दोनग्रा माबाया आरो बेसेबा गेदेरखा बोरमाफोरखौनो फिसिनानै जायो ओमफ्राय बोरमाखौ दसे हगारना हरनि आरोना लोगोफोरनि आंनिया सम्पतिफोरा खारलांबाय फिसाफोरा दसे दैयो दसे खालाय बिदि खालामो आरोना इसोरखौ होनबा न'नि माबायावनो सोलायलांबाय बारियावनो जाहोनो होयो दसे ओमफ्राय दसे खायो नङाबा मालायनिथिं थांनो नागिरो नालाय हगारना हरगोन दसे दसे दाना खालायगोन आरो बिसोर जानायखौ जेबो नासै ओमफ्राय जोंबो जायो ओइ हांसो अ बेलेगखौ रायाखै नोंसोर माथो अ मासे मानै फैबाय चलो मिथिया जायखिजाया खोना आं मिथिया मासेल' माबानो होदो खोनालै ओं आयौ गन लानांगोन खोनाहाय हो আমার ইয়াসে আছে হাক quack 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 mas kadang banyak mas nih duku seberapa mas mungkin oh ya bu mau makan deh kayak hakan ayo karena ayo udah lah ngomong singgung ngomong kayak banyak dong Munbai, ayo habis beres nih. Habis beres. Iya mobil ada di kacil lah. Kacil apa? Beneran lah. Hei. मिजिम ओंखारदों माथो वाव नों अरखौ माबानांगोन ना सेकेन्डखौ अरे दासो दुखांबाय गाइस सा लोंसै फंबायनि सा फुदुंनाय रोंदो बाबु रोंदो न' गोदान जासिगोन र' जोंहानिया
बेदर संनाय खोन्थिनि र' आइया संगासिनो आं सङा देखते हो देखो हांसो बेदर माथो जेबो होआखै जि मेजेम दंखायोमोनलै खनसे बोखारनाय नायनि गैला दिना दै होलायलांबाय गिलिलांजोबनानै हो बेदरानो बायलु जाबाय मानो गिलि होजोबखो गिलिखायो मेजेमफोरालाय सोरबा लुबैदों गैला बन्द जाबाय खाम मेजेम गोजाखाय गिलिजोब्बाय थबसिखौबो आल्ट्रा माथासै एन्डेलाय फुरिसेमान नायनो हागोन नै वाव दा जासिगोन बेखौ बेखौ दोनबाथाय गुदुं जाजोबोहाय नै बिथिंजाय आं आरोना औ खोनायाखै बख'बाय डाइरेक्ट गोदान बानायनो होनायानो दासिमबो सफैयाखै लोगो मा जाबावगोन मिथिला आरो जि गोबाव जाखाबाय मा बुस्थुआनो दोननो थैथारा नङाबा माने इदिबाथाय लांदांबाथाय थुला गसंजोबो ओंखायनो खोबग्रा गोनां बानायनो होदोंमोन गैया दाबो ओंखाराखै खावलायफोरानो गोजां बोथोरबा गोजा जाजोबबानो आरो खोमाफोराबो जायो दा जाथ'वाखै खारदों गाइस माबाखौ देनाय होदो दासो मस्ला मस्लिनि जोंहालाय दसाखौहाय होनदो वाव Oh, yummy. Sama zemka. Dosik kupnan sih, random kita beres. Sekni. Wow. Agar hari sih. Chutney. Gila itu bukan ay? Turki kami ini berada ya. Mana mereka? Roro. Ubi plate ko. Mawadi sa gila na? Nungale. Oy, di furip siya. Iya dah. Chutney jabe na. Oमफ्राय नै बेखौ माबा संगोन मा होनोमोनलाय अलकबि आलुजों iya ओमफ्राय बे जाबाय बे रोसि माबा रोसिसो होनोमोन चटनि बेनोसै इसोरनो जानोसै लोगोफोर नै लाफा मैद्रु दै फुंसेयो ओमफ्राय जों जानोसै आरोना जानोसै गाइस फाजा साजा जानाय नेम गैया डाइरेक्ट ओंखाम जाखानोसै ओंख्रि संख्रि नेबावलासो ओंख्रिखौ बाय जानोसै बेखौ दानि ओंख्रि संनाय अलकबि आलु नाखौ नेबाय थाला लोगोफोर जाग्रोनोसै दहायनि थानाय बिदिनो उखैबाय आंखौ जाखांसै लोगोफोर बरिया गोथाव जादों आंसा
Mana kata dia hangsw, main mesin dongsi mana? Alu, saya serisia. Nanti langsung siap. Mana beda? Ini biar dapat jasa anu sampai ini. Pisum, nado, ang favorite. Mal gusto mo nangka. Ang sabi sa simba kasi manda, kaya ibuwa kalam na rin. Video ko masuk mo, en kalam kan mix lagi ba? Di sa dam, mali ton din si. Sana kita bisa tulah, zakar bitan si bahai dong bau ni. Ang kamsa hambai lagi film perdana ingkri guna dan mana lain gede kan ya. Wow, nah, sarang itu kasih. Si kebetulan si saban bana tunji haban man berna terus kasih tunjangan sa yan si sa anak ayana man beri lang kan sidanya video na lagi ya harus ngabau pagi sa aram du kabena mana guys sokol ami ziri video kamsa na pusto tabe hai kamsa dai mana di ini dang di apa ya bom mana hangbai batu mana langgulung gua subai sannya nih lagi saksinya kemerang sampai di pada kurangnya nih para gitu ada lagi fernung karbasa kayak pinang tai sisi nih ayo deh kan ini Gwdan wah motor las tinggal hai no deh kan itu nah deh yang kita đây đây là cái wow tao mình thân rồi này dah pani di pani korot mana bene lagu video ne blog apa sih nang singkang ha baik ya serna dari reels panena agak ada setengah kami Nah, oमफ्राय जोंहा मादै दादा मोनफैदोंमोन आरोना दसे ओरैनो इखौनो थांनायखौसो लालाबायबाय जेबोबो माबायासै आरोना आङो लाखुमाबायसो लोगोफोर भिडिअखौ आङो माने फोजोबाखैमोन नालाय दा बेवहाय फोजोबनोसै आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो मा होनो थेंक इउ स' माच आरोना फोजोबबाय आरोना दा हर जाबाय गुजुबाय थादोंमोन जि दाख्लै साननैसो
दसे मोजां मोनबाय आरोना एसे हामबाय आरो एसे दं सम गुजुयो जि सप्तासे गाहाम गुजुदोंमोन स' बुंबाय थाथ'ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर बाय बाय